सेंट्रल YTF जत डिस्ट्रिक्टनि लिडार्स ते ब्लकनि लिडार्स पालखि मिलाय जों गायसा तिनि कक्साप अरक नारजाखा बसकांनि 19 दे 19 तारिखो चिनि सारा त्रिपुरानि चिनि युथ रक कायसा कतर चिनि कायसा सबांनाय माने गैदरिंग नाय गा जागावो जों चिनि प्रोग्रामनि ताम तामो अबो तंनाय सामुं तंनाय चिनि बल लिडार्स न बो दायित्व जना अमरं सालायनो बागै जोंका चिनि मेन उद्देश्य चिनि बुबाग्रानि जे वन लास्ट फाइट चबानो जों कपलाय खालायनायनि बागै चिनि बुबार नाहार मुंनो जों मुक्तां सामनायनि बागै चिनि दफानि जे बागै चिनि बुबार आसक साकथारि जे सायनेखा सामुखलाय तंमानि बिनि अ इमांनो जों फुलफिल खायो चिनि दफानो जों पार्मानेन्ट सल्युशन तुबुनानि अबन बागै जों जत युथ तियारं लायजा अबन बागै बसकां जे सभा ना थाङै दङ अबन जों सक्सेसफुल खालामनो बागै जों जत सारा त्रिपुरानि युथ रक आदिन गैदरिं नाय गे अबन बागै जों जत तिनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट ब्लकनि प्रेसिडेन्ट ताइ चिनि सेन्ट्रलनि जत लिडार्स जों तिनि अर कक्साप नारा लायखा बसकां जराव जों नरम हायनो हाय प्रोग्रामनि जे कगतां बतांराव नरम साखलायफिनाय अब मान्डे खालायनाय मान्डे मान्डे ए जत जागोन युथ रक सारा त्रिपुरानि युथ रक ना सारा त्रिपुरानि युथ रक जेमन थानाय जों अज 12 तारिख आसामले जेमन गैदरिंग खा अब जो त्रिपुरा TW YTF जत त्रिपुरा सरक अबंगा जस्ट चिनि युथ रक सोशल जाते इ चिनि युथ नि फान सारा त्रिपुरानि युथ रक नि फान जों आदिनो फुनुंनाय सालजानो आदिनो